1920 मायथाइयाव ब्रिटिश आमोलाव साल दंफांजों लुना गालांनाय रुनिकाटा हाग्रा बांग्लाखौ लुफामफिननायखौ बेखेवना होयो। हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया दावबायारि ओनसोलनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय खौरां बिजोंनि सिगाङाव EM रनजित बसुमतारिया फोरमायो दि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा रांखान्थि बिथिं आरो लाइमोनफोरखौ थांना थानायनि लामायाव थुलुंगा होनो टुरिज्म बिफानखौ जौगाहोनो ब्रिटिशफोर लुना गालांनाय बांग्लाखौ लुफामगासिनो। 1920 मायथाइयाव गायसनजानाय नैबे फरेस्ट बांग्ल' बे ब्रिटिशनि समावनो गायसनजानाय बे गोबां बोसोर ओरैनो गोग्लैसोनानै दङमोन। दिनैनि दिनाव जोंनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि जा दैदेननाय माने रेभिनिउ जेनेरेशन आरो इयुथफोरखौ थांना थानायनि लामा नागिरनायाव एनकारेजमेन्ट होनायनि थाखाय टुरिज्म सेक्टरखौ जोङो खोब स्ट्रंलि इक'नमिकेलि जौगानायनि थाखाय बा रांखान्थि बिथिङाव जौगानायनि थाखाय जोङो खामानि मावदों आरो बेखौ जेराव जेसेबां मानि जोंनाव फरेस्टआव ब्रिटिशनि समनि बांग्लाफोर दङ दा माबायाव मोनसे दङ कसुगाव माने फरेस्ट बांग्ल' हेरिटेज मोनसे दङ बेखौबो जोङो दा रिन'भेसन खालामनानै फोजोबबाय। बेखौबो दिनै रुनिकाटा फरेस्ट बांग्ल' हेरिटेजखौबो जोङो दिनै अपेनिं खालामबाय फिथा होनानै नब्लांनि फिथा होनानै गोजोननाय मोन्दों। दिनैनिफ्राय जों नैबे एसे दंबावो बाउन्डारि वालनि जेंना बाउन्डारि जेंनाया बे बाउन्डारि वालखौ जोङो उनाव बानायसिगोन। दिनै मानसिफोर जिरायनो मानो आलासिफोर फैबा जिरायनो मानो उसुबिदा जानायखाय रानिकाटा हालामावहाय आलासिफोर फैबा हर थानोबो जायगा गैयिनि थाखाय जों बेखौ दिनै फिथा होबाय। आं सानो जोंनि बे रानिकाटा हालामजों लोगोसे दादगारि हालामाव जेराव टुरिस्ट मोनसे प्लेस टुरिज्म सेक्टराव मोजां खामानि मावनो हाथों थुलुंगानो हाथों बिदि नंनानै बे खामानि मावनाया बयनिबो जिउआव थुलुंगानाय फैगोन जोंनि हालामावहाय आरो बियो मोनसे इक'नमि जेनेरेट खालामनो हागोन। जोङो नुनो मोनो सार उडेनजोंनो रिन'भेसन खालामनाय नुनो मोनो। बियो कमप्लिटलि उडेन बियो साल दंफांजों 1920 मायथाइनि साल दंफां हानायजोंनो बानायनाय जास्ट बेवहाय माखासे गोबाय गिजि जानायखौल' जोङो फोसाबदों बाखि जेबो माबायाखै एज इट इजनो जों दोनजोबदों।